फोजाखांगिरि राफोदाय रबिराम दैमारी आरो रुंसारि धर्मेन दैमारी गोसोखां राङारि बान्था जोबथा जोलुर बादायलायनायाव रेगा एफसीआ देरहासार। उदालगुरि जिल्ला बर' बाजार दखरानि सिङाव थानाय धुपगुरि बोरि गामि जौगाखां आफाद आरो लाइमोन आफादा फोजाखांगिरि राफोदाय रबिराम दैमारी आरो रुंसारि धर्मेन दैमारी गोसोखां राङारि बान्था जोलुर बादायलायनायनि जोबथा गेलेनाया मेहेरगोनाङै जोबनानै थांबाय। बे जोलुर बादायलायनायनि फाइनाल गेलेनाया दैफांकुथि एफसी आरो रेगा एफसी मोननै गोख्रों जोलुर हानजानि गेजेराव जानानै थाङो। गिबियाव मोन्नैबो हानजाया गेलेनायाव गोख्रों गेलेनानै गल सोलायनो नाजासेयावबो गल सोलायनो हायै जायो। जोबनायाव टाइ ब्रेकार गेलेनायाव दैफांकुथि एफसीआ 6 गल आरो रेगा एफसीआ 7 गल जोसनो आरो जोबथायाव रेगा एफसीआ 1 गलनि फारागथियाव देरहासार जानो हायो। बे जोबथा जोलुर बादायलायनायाव थाखो 8नि फरायसा जाखांफु देंखोगिरि अखिल दैमारीया गावनि मिलौदो गारांजों मेथाइ खनना रायजो राजाफोरखौ गोजोनग्लाय होना मेहेरगोनां खालामो। मख'जाथावदि बे जोबथा जोलुर बादायलायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारी आरो ओनसोलनि मेलेमजिबि सानसुमै आरो गोबां आफादनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। बे बादायनायाव दिनै जोबथा फाइनाल बादायदों आरो बे बादायनायाव उदालगुरि एबा बर' बाजार रेगा एफसी आरो दैफांकुथि एफसीजों मैखोम बादायलायनाय जायो आरो बे बादायलायनायखौ जों नुबाय माने मोननैबो सोलायलायनो हायाखै, ड्र थादों। टाइ ब्रेकारावसो बिथांमोना देरहालायदों। दा रेगा एफसीआ देरहाबाय। दा बे खेलाया ओरैबायदि मोजां जादों जाहाथे मोननैबो मोजाङै नांलाय खमलाय मोजाङै गेलेनानै दिन्थिबाय। रायजो राजाफोराबो जोबोद मोजां मदद होदों आरो बे मददखौ मोननानै जोङो सामलाय आफादफोरा जोबोद गोजोननाय मोनदों। जाहाथे फैबाय थानाय समावबो रायजो राजा बिथांमोना बेबायदि फुटबल गेलेनाय हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैगोन। बिनि थाखाय रायजो राजा बिथांमोनखौ इयुननि थाखाय आङो खावलायबाय। फुटबल बादायहोनाय जोबथा फाइनालनि दान बान्थाखौ बिथां रनसायगोरा दैमारिया गावनि आंगो बिफानि मुङै 50,000 प्राइज मानि होदों आरो गावनि बिदा रुंसारि धर्मेन दैमारिनि मुङाव 35,000 बान्था होदों। बे बान्थाखौ लानानैनो जोङो धुपगुरि बोरिगाव गामि आफाद आरो सेंग्रा आफादा लानानै बे खेलाखौ दैदेनदों। जों आसा खालामदों बे खेलाखौ दैदेननायनि गोबां थांखि दङमोन। बे थांखियानो जाहैबाय बिथाङा सासे समाजनि मोजां खामानि मावलांनाय हिसाबै बे ओनसोलाव बिथांनि मुंखौ गोसारहोनो आरो अराय बे थैना थांब्लाबो बिथांनि मुंखौ गोथाङै लाखिबाय थानो आरो नैबे जोंनि गेलेग्रा फोथारा बिराद सना फोथार। बे फोथाराव माने सप्तासे अखा हाब्लाबो हाब्रुबो जाया आरो दैबो थाया। सप्तासे अखा हाबाय थाब्लाबो गेलेबाय थानो हायो। बे ओनसोलनि जौसिन फोथार होनना बुङोब्ला गेलेग्रा फोथार होनना बुङोब्ला नैबे जोंनि गामिनि गेलेग्रा फोथारा। बिनिखायनो आङो खावलायनो लुगैदों जोंनि बिटिआर हालामनि बिटिआर सरकार बिथां गेलेग्रा बिफाननि मा होनना बुङो इएम दावबायसा बर' आरो बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर'निसिम आं गुरै खावलायनो लुगैदों जाहाथे बे फिल्डखौ मिनि स्टेडियाम खालामनानै होयो। बिनि थाखाय जोंनि बे सामलाय आफाद आरो एबा धुपगुरि बोरिगाव गामि जौगाखां आफाद आरो सेंग्रा आफादा खुथारै नोंथांमोननिसिम आर'ज गाबहरदों जाहाथे अननानै बे मिनि स्टेडियाम बानायना होयो। अब्ला बे मिनि स्टेडियाम बानायोब्ला जोंनि ओनसोलनि थाखायल' मोजां जानाय नङा, बे गासैबो गेलेग्रा सुबुंफोरनिनो थाखायनो मोजां जागोन। बिनि थाखाय आङो गुरै आर'ज गाबदों जाहाथे मिनि स्टेडियाम जोंनो बानायनानै होयो।